Hello everyone, welcome to my YouTube channel Ebi Mixer Vlog. नोंथांमोनखौ आंनि चेनेल Ebi Mixer Vlog गासैखौबो बरायनाय जाबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनैनि भिडिअआ जागोन ड्रयिंनि सायाव। दिनै आङो ड्रयिंआव सासे आखा-फाखा गोनां सासे फंबाय लिंनानै लाना फैदों। दा बे फंबायजों आं एसे सावरायनि। बे फंबायनि सावगारिफोरखौ आं दिन्थिलांगोन। नोंथांमोना फारि-फारि नायलांदो भिडिअखौ। अब्ला भिडिअखौ जागायलांनोसै। फंबाया आंनि खाथियावनो दंखायो। आं दा फंबायखौ आंनि खाथियाव लानानै फैनोसै। दा फंबायजों आङो गोबां खोथा सावरायनोसै। फै आं दा फंबायनि सिनायथिखौ मिथिनानै लानि। खुलुमबाय, आंनि मुङा सुमन बर'। ओमफ्राय आंनि गामिनि मुङा बरमा मैखुलि। ओमफ्राय मा थाखोआव फरायो ओरैनो दा? आङो दा डिग्रि दासो HS होखांनानै डिग्रियाव एडमिसन लादों। HS पास जाबाय एबारसो। बबेयाव लादो ओरैनो एडमिसनखौ? नै जोंनि बरमा कलेजावनो। बरमा कलेजावनो। अके, अब्ला दा फंबायनि सावगारिफोरखौ जोङो नायलांनोसै। मा आखिदो फंबाया। नोंथांमोनाबो नायफालांबाय थादो गासिबो। फंबायानो दिन्थिलां मोनसे सावगारिफोरखौ। आउटडोर पेन्टिं माने वाटार कालारजों बानायनाय। आउटडोर ना? आउटडोर। जुम खालामनानै दिन्थिनानै हो। मोजाङै कमप्लिट जाजोबनो खामजोबनो होनना बुंदों। आउटडोर नायनानै ना? माने बारिखौ आखिदो आरो ना? जोंहानि बारिनिफ्राय बिदि नुहुरो आरो। माने बारिखौ आखिदो जाहैबाय ना? गावसानि बारिखौनो नायनानै आखिदो जाहैबाय आरो। जोबोद मोजां जादों। औवा बारि, दंफां ना? मोजां जादों। सावगारि। नै बियो जाबाय सोरो? बियो आंखौनो आखिदोंमोन। नोंखौनो आखिदों ना? बियो जाबाय गावखौनो आखिदो। नै सुमन, बिनि मुङा सुमन होनना मिथिखाबाय। नै गावखौनो आखिदो। थारैनो सेम जादों जायाखै नोंथांमोना गोरोबना नायनो हागोन। खेबसे नाय। एसे सेम जादों ना? सेम जादों। थारैनो सेम जादों। जोबोद मोजां जादों सावगारिया। नै बेबो माने सासे गथ'आ मा हांसोजों गेलेबाय थानाय ना? हाग्रायाव माने हांसोजों गेलेबाय थानाय। जोबोद समायना जादों बेबो सावगारिया। थारैनो जोबोद समायना जादों। नैबे जाबाय मा? समायना आइजोनि पर्ट्रेट ना? बिबार लालायदो खुगायाव ना? थारैनो जोबोद मोजां। मेगन बेस्रां खानाया एकदम बरिया बिरसारलायनाय बिबार थालायनाय जादों। जोबोद समायना जादों बेबो। आरो नागिरदों बे जाबाय जोंनि माहारि। बेखौथ' बयबो सिनायखायो। जोंनि माहारियारि बिफा, भारत हादरनिनो बिफा गासैनिबो। महात्मा गान्धी, बेखौथ' गासिबो मिथिखादों नङा होमबा? बेखौ स्केट्स बानायदों ना मा होनो? पेन्सिल शेडिं? पेन्सिलजों शेडिं बानायदों ना? पेन्सिल शेडिं नायनो हागोन नोंथांमोना। महात्मा गान्धी पेन्सिल शेडिं बानायदों। थारैनो जोबोद मोजां जादों बेबो। सेम टु सेम जादों। महात्मा गान्धीयानो गान्धी जाथारदों। जोबोद मोजां। नेक्स्ट सावगारि नै सोर बे? उइस खालिफा सिंगार ना? सिंगारा इन्टारनेसनेल सिंगार उइस खालिफाया। नै बेबो जोबोद सेम टु सेम जादों। जुम खालामनानै दिन्थि बेखौ। वर्ल्डनि फेमास सिंगार। दा नेक्स्ट सावगारि दङ नैबेबो। बे जाबाय मा सावगारिया? एसे बुंना होलाय। मा सावगारि? आइजोनि पर्ट्रेट मोखांनि। मोखांनि पर्ट्रेट सासे आइजो ना? आइलि जायलि जानाय आरो ना? जोबोद मोजां जादों बेबो। सासे समायना आइजोनि महर होनना बुंनांगोन आरो बेखौ ना? नैबेबो सासे आइजोआनो न'? ओरैनो मोनसे कार्टुन केरेक्टार आरो। कार्टुन केरेक्टार। बे जाबाय कार्टुन केरेक्टार। मोनसे कार्टुन केरेक्टार होनना बुंदों बेखौ। फिल्म दोङो इनिबो। फिल्मनि ना? थारैनो जोबोद मोजां जादों बेबो। नेक्स्ट सावगारिया जाबाय बेबो मा? आइजो नामा बेबो? आइजो नङा, हौवासा न? सासे हौवासा होननानै बेखौ मा खालामदो? स्केट्स ना? स्केट्स खालामदों। पेन्सिल स्केट्स बानायदों ना? सासे मानसि आखिनो हरदोंमोन आंनिखौ। ओमफ्राय आखिनानै अर्डारमोन। ओमफ्राय इयो दा जेरक्सआ थालांबाय। ओमफ्राय अरिजिनेलखौ हरबाय आरो इनो। नोंथांमोना नै मा बुंदों दा? माने अर्डारबो बानायो होनना बुंदों ना? अर्डार नोंथांमोनाबो सोरबाफोर जुदि आखिनो अर्डार होयोबा अर्डारबो होनो हागोन। आं डिसक्रिपसनाव माने बिथांनि नाम्बारखौ फन नाम्बारखौ होनानै होगोन। कल खालामनानै नोंथांमोना कानेक्सन खालामलायनानै अर्डार होनो हागोन आरो। माने मानसिखौ नायनानै अर्डार नोंथांमोननि पासपर्ट बायदिसिनाफोरखौ आखिनो होनो हागोन आरो। नायना ला नोंथांमोना। सेम टु सेम बानायनो हायो फंबाया। नै बेबो मिथिंगानि मोनसे मिथिंगानि ना? पेन्सिल आखिदोंमोन। सिगाङो एक्जिबिसन जादोंमोन। एक्जिबिसनाव आखिनाय। अरिजिनेलखौ लांनाय जेरक्सआ थालांबाय आरो। जाहैबाय ना? बेनि अरिजिनेल कपिखौ माने एक्जिबिसनाव लांदो जाहैबाय। एक्जिबिसनाव लांनानै बे जिरक्स कपिया थालांदो बिनियाव। आदसा लास्ट मोनसे सावगारि नायबावनोसै जोङो। एसे सावगारिया गिदिर बियो। आंबो हमफाना होनोसै। नै बेखि नायलाय। नै जाबाय बाटारफ्लाइ ना? सिखिरि। नोंथांमोना गासैबो सिनाय हाखादो सिखिरि। थारैनो जोबोद माने अरिजिनेल बायसा नुथारदों आरो ना?
अरिजिनेल बायसा नुसारदों बानानै थानाय ना जाय बिरनाय ना जाय ओरै ना बाटारफ्लाइ सिखिरि जोबोद समायना जादों बेबो बे फंबायनि सावगारिया आरो गांनैसो दंबावो नोंथांमोननो आङो फारि फारि दिन्थिलांनोसै नोंथांमोना फारियै नायलांबानो जाबाय नुबायानो बा जों नायबाय गासिबो दा फंबाइया माबोरै रोंखो बेफोर सावगारिखौ एसे ओरैनो आङो सोंनानै लानोसै ओरैनो बहाबाफोर क्लासफोर लादों नामा आङो जात्रायाव क्लास लायाखैमोन आङो उन्दैनिफ्रायनो निजेनो हारसिं प्रेक्टिस खालामदोंमोन आरो आखिनायाव आङो बुहुत इन्टारेस्ट दंमोन ओमफ्राय उन्दैनिफ्रायनो माबायदि इन्टारेस्ट हाबलांनाय आं एखौनो मिथियामोन ओमफ्राय आखिबाय बिदिनो आखिलांनानै खदाय आखियोमोन आं खदाय सिगां उन्दैनिफ्रायनो फरायनायखौ गारनानै आं बेखौनो आखियोमोन बांसिन सावगारिखौनो बांसिन आखियोमोन माने फरायनायखौ दोनथ'नानैबाबो सावगारिखौ बांसिन गोसो होयोमोन होनना बुंदों आरो बेनिखायनो दिनै बिसिम मोनहैनो हादों निस्सय ना बेखिनिखौ रोंदो आरो सेम टु सेम नायनानै आखिनो हायो आरो ना हायो ओमफ्राय ओरैनो दाथ' क्लास लाला होमबा न' दा क्लास लाला माने फंबाया बुंदों मा गोदो माने आवगाय बोसोरनै सिगाङाव माने क्लास लायोमोन जाबाय आर्ट क्लास लायोमोन दा नाथाय दा लाला क्लासखौ ओमफ्राय गाव माने इन्टारेस्ट दंखायोमोन दा गाव इन्टारेस्ट थानाय हिसाबै बेफोरबायदिनो आखियै दा बेफोरबायदि मानसि बायदि आखिनो हानायसिम मोनफैबाय आरो माने गोसो थायोबा बेनिफ्राय नोंथांमोना बुजिना मोनो माने जाय इन्टारेस्ट थायो माने बेखौ रोंखायो आरो बा साक्सेस जानो हाहैयो आरो दा बिथाङा ड्रयिंआव इन्टारेस्ट नालाय ड्रयिंखौ हाहैदो बेफोरबायदि सोरबा फरायनायावबा फरायनायखौबो हागोन सोरबा खेला गेलेनायावबा खेला गेलेनायखौ हागोन बेनिफ्राय नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ बुजिनो हागोन माने जाय जेराव इन्टारेस्ट होयो गोसो होयो बेखौ माने साक्सेस जाहैनो हायो आरो बेयाव दा बे फंबाया ड्रयिंआव बेखिनिसिम माने मोनहैनो हादों मानसिखौ मानसि बायदि आखिनो हानायसिम मोनहैबाय आरो गाव गोसो थानायनि जाहोनाव आरो क्लास लादोंब्लाबो एसेल' लानानै बेखिनिसिम मोनहैबाय आरो अब्ला बेखिनियानो ना दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बायना नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदो जुदि नायनानै मोजां मोनदोंबा बे फंबायनि सावगारि आखिनायखौ जुदि मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना लाइक मोनसे शेयार खालामनानै हो लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्लासो मोजां मोनाखैबाथ' डिसलाइक मारिना हो खोथा गैया मानो होनबा नों जि बुस्थुखौ मोजां मोना जिउआव बेखौ नोङो माने बजबना लानानै लाब जानाय नङा नोङो बिनिफ्राय नों जाय बुस्थुखौ मोजां मोना बेखौ नों माने बेनिफ्राय गोजानाव थांनांगोन अब्लासो नों साक्सेस जागोन बेनिखायनो बे फंबायनि सावगारिखौ मोजां मोनदोंब्लासो लाइक खालाम शेयार खालाम आरो लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय माने बेफोरबायदिनो बायदिसिना गोदान माने भिडिअसफोर नुनो थाखाय साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय अब्ला बेखिनियावनो दिनैनि थाखाय लोगो मोनफिनगोन आरोबाव मोनसे नेक्स्ट भिडिअआव बाय बाय